हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर आं दायो दङ उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जयगालय एबा सेवाश्रमाव दंफैयो आं दा बेवहाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म बाबानि मोनसे ब्रन्जनि मुसुखा बानायनो नागिरदों दा बेखौनो दिनैहाय अन्थाइ खाम्फा गायसनगोन दा बेखौ गायसननाय हाबाफारिखौ मावफुंफैगोन मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा दा बेनि थाखायनो नै थाग थियारिया सोलिगासिनो दं आरो दा बेवहाय मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा सौफैयैनि सिगां एसे माखासे जायगानि इएमफोर बेवहाय बाहागो लाफैखाबाय दा बेवहायनो एसे सावरायनाय सोलिबाय थादों आरो बे सारा सौफैसान्दि गोबां मानसिफ्रानो बेवहाय फैनानै जमा जाफैदों नेगासिनो दङ सारखौ अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय माने गासैबो थाग थियारा जाजोब्बाय आरो दिनै अन्थाइ खाम्फा बेखेवगोन नालाय दानि बेवहाय माखासे आलासिफोराबो बेवहाय बिबुंथि लाखिलायगासिनो सारा फैसान्दि जोंनि रौता समस्तिनि इएम मानगोनां डक्टर नीलुत सरगियारि साराबो दंफैयो बे सारखौनो नेनानै दा बेवहाय माने सावरायनाय सोलिगासिनो दङ गोख्रों नेहाथारि बयनिबो आंगो माने मोननै टार्म्स नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्म बे आफाखौ दान्दिसे गसंनानै गावनि बेसेन गोसा सिनायथि होनो खावलायबाय आरो बे आफाखौ गांसे आर'नाइजों बरायना लानोबो खावलायनाय जाबाय Saya Giasuddin na, kita mungkin bisa juga nunggu instrumen yang juga. Nampak, saya kata jangan bisnis semua yang jadi sampai yang dari feeling lagi. nih मानगोनां शिव सारा सौफैबायानो दायो मन्दिराव हाबग्रोसिगोन शिव सारा बेनि उनाव बे गावनि मावनो गोनां खामानिखौ बा हाबाफारि मावफुंसिगोन आरो बियो আমার बिटिआरनि चिफ मानगोनां आफादगिरि जोंहा आफादगिरि सारा गानो होनो खावलायदोंमोन जाव सारनो गानहोबाय दा नै फिथा हासुसिगोन बयखौ आखाइ खबनो खावलायबाय आरो परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय ओम सरासर ब्रह्मनि जय ओम सरासर ब्रह्मनि जय ओम सरासर ब्रह्मनि जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमो ने नारेकल बुख्रुबबाय सारमोनहा डिपुटि चिफ सारनोबो गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायबाय दा डक्टर नीलुत सरगियारि साराबो नारेकल बुख्रुबबाय साबायखर सारमोनखौ थोंजोङै नैबे नै सिमेन्ट लुसिगोन सारा खावलायनो थादों बैबो मोनदो दा गुरुदेव कालिचरण बाबानि अन्थाइ खाम्फायाव सिमेन्ट लुदों सिमेन्ट होजेनदों सार बेयाव फैदो सार सारखौ नेथाबबाय थानायनि थाखाय एबा सारखौ मोननो हानायनि आर'ज गाबदों बर' हारिनि जारिमिनखौ जों सावरायोबा जोंनि भारत हादोराव उदांस्रिनि सिगाङावनो जोंनि माहारिखौ गावनि सिनायथि गावनि थामोनथा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै थांना थानो थाखाय जि फार्स्ट सांग्रांथि लाबोनाय बे हाबाफारिखौ गुरुदेवानो जागायजेनदोंमोन बै समनि जोंनि रायजो जानायनि जि थासारि बेखौ सोदां ब्रह्म धोरोम आफाद आरो स्वरूप स्थिति मोननैनिबो दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों थांनाय बोसोरनै बोसोरथामाव बयनिबो नाजानायजों जोङो गोबां मन्दिर लुनो हाबाय जोङो आलारि सोरांनि गेजेरजोंबो लुनो हाबाय आसाम गभर्नमेन्टनि मददजोंबो लुनो हाबाय
आरो बबेबा मन्दिरफ्राव जोङो गोबां रांबो होनानै गिदिर एमाउन्टनि रांजोंबो जोङो लुनो हाबाय दिनै हिसाब खालामोबा प्राय 15-20 कोटिसो जोंहा ब्रह्म धोरोम आफादनि मोननैबो आफादजों लोगो नांनानै नैबे बोसोरनै बोसोरथामावनो माखासे फैसा सेंसन जाबाय बावैसो गसाइगावआवबो गायसननाय जादों आरो गुरुधामखौ जोङो जेरैखि जाया मोजां खालामनो नाजादों बेवहाय दासिम 3निफ्राय 5 कोटिसो सेंसन खालामनाय जाबाय गुरुदेवनि जि बिथांखो दोननाय जायगा बेखौबो जोङो 4 बिघा हा मोननो हादों आरो बेखौबो जोङो साबना हामना खालामनो नाजादों गुरुधामखौबो फोसाबगासिनो दङ ब्रह्म धोरोम आफादनि जि ट्रास्ट बिनि बायदिसिना हाबाफारिफोरखौबो मोजाङैनो लागासिनो दङ दा नैबे सानजानि गेजेर गहपुरसिम जिहेतु दङ बे गेजेर जायगायाव ब्रन्जनि मोनसे मुसुखा गुरुदेवनि गायसननो थाखाय थिक खालामनाय जादों आरो अलरेडि बे एमाउन्टआ सेंसनबो जाबाय आरो टेन्डारावबो थांबाय आरो लोगोसे बे सेम केम्पासावनो 1 कोटि टाकानि मोनसे अडिटोरियाम लुनायनि अलरेडि खामानिया सोलिगासिनो दङ दा आं मिजिंथिदों जे बेफोर इनफ्रास्ट्राक्चारा जानायनि उनाव जोंनि ब्रह्म धोरोम आफादा आरोबाव गोख्रों जागोन आरो हारिनि गासैबो जिखिनि जोंनि फैबाय थानाय जोलै आथिखालनि बयखौबो मोनसे गेबें लामाजों दैदेनलांनो हागोन आं बेखौनो खावलायनो सानदों जे आगोलफ्राव जोंनि हारियाव गावनि गथ'फोरखौ धोरोम सिबिनायफ्राव जों लाफायामोन बैसोगोराफ्राल' सिबियोमोन दा बेवहायनो मा जादों जे जोंनि लाइमोनफ्रा एबा गोदान जोलैया माखासे गोरोन्थि लामाखौ मालाबा बजबफ्लाङो दा ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो जे उन्दैनिफ्रायनो गुबुन सोलोंथाइ होनायजों लोगोसे जि मोनसे आध्यात्मिक गियान स्पिरिचुवेल नलेज बेखौ जोङो साफ्रोमनोबो होनांगोन उन्दैनिफ्रायनो पापा मा पुण्यआ मा मोजाङा मा गाज्रिया मा बेखौ बिजिरनो हानाय जानांगोन सोरबा माबा मोनसे जाहोनाव गोजौ सोलोंथाइ लानो हायाबो जानो हागौ नाथाय जेला बिमा बिफायानो बा गामियावनो बै संस्कारखौ मोनगोन अब्ला देरनानै बे मानसिया मालाबाबो गोरोन्थि खामानि मावनाय नङा आङो आंनि बिमा बिफाया सोरगोबासि जाबाय गोबाव जाबाय आं दिनैबो रोमै गोसोखाङो जे आंनि बिफाया उन्दै समनिफ्रायनो बिथाङा खुगाजोंनो खुगा रामायण महाभारतनिफ्राय लानानै गासैबो बे सल'फोरखौ एबा बे आगोलनि माखासे गियाननि बाथ्राफोरखौ जोंनो फोरोङोमोन आरो बिनि उनाव जोङो गासैनिबो जि चरित्र रामनि चरित्र जोंनि श्रावण कुमारनि गुबुन स्ट'रिफोरखौ खोन्थानायनि उनाव जोङो जोबोद माने मा होनो एनलाइटेन एबा जोङो गोरों एबा जों गियानखौ मोननो हायो दा ओंखायनो जोङो देरनानै दायो बुजिदों जे बबेखौ मावोबा मोजां जागोन बबेखौ मावोबा गाज्रि जागोन आं बयनिसिमबो साबायखर बावदों आरो बेयावहाय जथेस्थ' जोंहा पजिटिभ आरो एक्टिभ जोंहा दैदेनगिरिफोर दङ ब्रह्म धोरोम आफादनि जा साफ्रोमबो नांनानै जाहाथे मोजाङै लुफुंनानै लानो हायो बेखौनो साबायखर बावनानै इयुनाव गोबां खामानि दंबावो नोंथांमोननि अननायजोंनो दिनै सरकारा बयबो नाजानानै माखासे खामानि मावनो हाबाय गोजोन थासारिखौ लाबोनो हाबाय गोबां खामानिखौ जोङो मावनो हादों दा फैबाय थानाय समावबो बयबो आर'ज गाबनांगोन खौसेयै आवगालांनांगोन हारिनि खामानि मावनाया जोबाखै दाबो जोंखौ माखासेया नाख्रेब नागिरो थगाय नागिरो बै थासारिखौ जाहाथे जों जयैनो आवगायलांनो हायो बेखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो आङो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों